गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। बिटिसि गोरोबथा सानखौ बिपिएफ दोलोआ फालिदों। पर्बतजरा जिल्ला बिपिएफ हानजाया 22थि बिटिसि जोनोम सान फालिदों। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय टिपकाय गुदि बिपिएफ प्राइमारनि मावख'नि गुवार फोथाराव सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै फालिदों। हाबाफारि बायदि फुंबिलि समनि 8:30 रिंगायाव मुंख्लं खाम्फायाव बिबार बावो, लोगोसे 9 रिंगायाव फिरफिला बिरहोयो। 1 नं पर्बतजरा बियाबनि एमसिएलए मनमोन ब्रह्म बिथाङा। सानजौफु 12 रिंगायाव मेहेरगोनां मोनसे गेवलां मेल जुथुमनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे 1 नं पर्बतजरानि एमसिएलए मनमोन ब्रह्म बिथाङा आफादगिरिनि मासि लाना दैदेनो गेवलां मेलखौ। लोगोसे बे गेवलां मेलावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो मिरु बिपिएफ लाइमोन गांखं नेहाथारि कास्टम बसुमतारी बिथांजों लोगोसे मिरु बिपिएफ माइनरिटि सेलनि नेहाथारि सुल्तान आलमजों लोगोसे मिरु राफा सेलनि नेहाथारि हसनाथ राफा बिथां आरो गोबां गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनाय आरो पर्बतजरानि गोबां दोलो आरो रायजो राजाफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि हरिनागुरि बावखुंग्रि हाजोनि सेरफाङाव अल बड' रेडिअ आरो टिभि आर्टिस्ट एस'सिएशननि गाहाय मावखुलि लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनदों। अन्थाइ खाम्फाखौ गायसनना होदों इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारी बिथाङा। बे हाबाफारियावनो बाहागो लायो गोदान गोजाम रेडिअ आरो टिभि आर्टिस्ट बिथांमोना। 14थि बङाइगाव रिफाइनारियाव बिबार दिन्थिफुंनाय हाबाफारिया जागायबाय। 100नि बारा बिबारखौ दिन्थिफुंदों चिरां जिल्लानि बङाइगाव रिफाइनारियाव। चिरां जिल्लानि बङाइगाव रिफाइनारियाव 14थि बिबार दिन्थिफुंनाया मैयानिफ्राय जागायबाय। बे बिबार दिन्थिफुंनायखौ बेखेवना होयो एक्जिकिउटिभ डाइरेक्टर बङाइगावनि नयन कुमार बसुमतारीया। बे बिबार दिन्थिफुंनाय हाबाफारिया सानथामसिमहालागै जागोन। नोंथांमोना बिबार दिन्थिफुंनायखौ चिरांनि बङाइगाव रिफाइनारि टाउनशिपआव नायफैनो हागोन। क'क्राझार जिल्लानि फगिराग्राम कासिमारियाव फगिराग्राम जामिया उम्मे हाबिबा बानात माद्रासानि बिराद धर्मीय सभा हाबाफारि बानजायदों आरो उन्दै उन्दै बैसोआव जुलि जानाय आरो फेग्रा मुवा बेसाद जानाय आरो सोबनायनि हेंथायै बानजायनाय हानजा सुनाय हाबाफारिबो मावफुङो। हानजा सुनाय हाबाफारिखौ बेखेवना होयो क'क्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा। जियागुरि गामिनि रायजो राजाफ्रा सेम-सेमालि गारजा होदों। गोदो गोदायनिफ्रायनो बर'फ्रा खेराइ होनायजों लोगोसे गारजाखौ गुबुन गुबुन जायगाफोराव होबोनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। थिग बेबायदिनो दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जियागुरि गामिनि थागिबि रायजो राजाफ्रा थांनाय बोसोराव सेम-सेमालि गारजाखौ होनाय बायदिनो देग्लायबो गाजा गोमजायै होदों होननानै फोरमायदों। दुखु खस्थ'जोंब्लाबो रांखान्थिना लामा बानायदों रायजोआनो। सतिया समस्तिनि एमएलए पद्म हाजरिकाया जौगानायनिफ्राय नासिना दोनदों गावजों बिल ओनसोलखौ। दुखु खस्थ'जोंब्लाबो रांखान्थिना लामा बानायदों रायजोआनो। गावजों बिल गामिनि रायजो राजाफ्रा रायजो जाबोनाया 60 बोसोर बारलांबायब्लाबो सोरखारनि जौगानायनिफ्राय उनफिनना थाबोनाया दुखुनांथावना। बिजेपि दैदेननाय सोरखारा सबका साथ सबका बिकास सगान आवलायदोंब्लाबो दुखु खस्थ'जों रायजो जाबोनाय बर' ओनसोलखौ गोबां बोसोर नासिना दोनदों जायगानि सतिया समस्तिनि एमएलए पद्म हाजरिकाया। दिनैसिम बे ओनसोला हान्था मेला सावस्रि रांखान्थि बिथिङाव गोग्लैसोना दङ, नाथाय रावबो नायस'नाय गैया। सोरखारनि गोबां जौगाथाय बिथांखिफोर दंब्लाबो गावजों बिल ओनसोलनि गोरिब रायजो राजाफ्रा जेबो मोनफुंनो हायिया जोबोद दुखुनांथावना। जायगानि एमएलए पद्म हाजरिकाया गोबाव सम खुंथायाव थाबबाय, नाथाय बे थागिबि रायजो जाबोनाय ओनसोलखौ नासयना दोननाया मुगैथाव खैसारि खालामनाय जादों। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम साबायखर।